हेल' गाइस, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव दिनैनि टप निउसफोरखौ लानानै फैदों। छत्तीसगढ़नि बिजापुर डिस्ट्रिक्टआव गासै 12 नाक्सालबादिया सिकिउरिटि फर्सजों गावथारजायो। जेब्ला सिकिउरिटि फर्सआ अपारेशननि थाखाय ओंखारबोदोंमोन बाहेराव, अब्ला मोननै पार्टिनि गेजेराव गावलायलायनाय जायो। आरो दासिम 2024 मायथाइयाव पुलिस बिफाना फोरमायनाय बादियै सा 103 नाक्सालबादिया गावथारजाबाय। गवालपारानि माटिया डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ सहर आलीखौ Directorate of Vigilance and Anti Corruption डिपार्टमेन्टआ हमदों फैसा जानायनि दायाव। बिडिअ सहर आलीया प्रफुल्ल नाथ मुंनि सासे सुबुंनिफ्राय 30,000 फैसा डिमान्ड खालामदोंमोन आरो बे फैसा डिमान्ड खालामनायखौ लानाय समावनो बिथाङा हमजायो। आसाम पुलिस बेटेलियननि लान्स नायक मनज गगैया छत्तीसगढ़आव इलेक्सन डिउटि मावबाय थानाय समावनो रुंसारि जालाङो। बिथाङा मेलेरिया आरो सेप्टिक शकजों गाग्लोबजानानै रुंसारि जायो। बिथाङा गलाघाट डिस्ट्रिक्टनि सुबुंमोन। 4 मे खालारखालि बिथाङा जेब्ला डिउटियाव दंमोन, अब्ला लोमजाना हस्पिटालाव भर्ति जायो। नाथाय डक्टरफोरनि माखासे नाजानायनि उनावबो बिथाङा 8 मे खालारखालि रुंसारि जालाङो। चीन हादोराव सासे दुथां सुबुङा नाइफ एबा छुरिजों हस्पिटालाव जायखौ मेखौनो गाग्लोबो आरो आखाइयाव दानलाबायनानै होयो। बेनि जाहोनाव खमैबो सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो 21 जन सुबुङा जखम जायो। जाथाया फुंनि 1 रिंगासोआव जायो आरो बिखौ दा पुलिसा हमनो हाबाय। सुप्रिम कर्टआ बिथां दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरिवालखौ इन्टारिम बेल एबा टेम्परारि बेलआव हगारो गासै 21 साननि थाखाय एबा 1 जुनसिम। बिथांखौ एनफर्समेन्ट डिरेक्टर एबा इडिआ 21 मार्चआव मानि लन्डारिं एबा फैसानि गड़बड़ीनि केसाव बिथांखौ हमनाय जादोंमोन, जाय लिकर एबा जौनि पलिसिजों लोब्बा दंमोन। बिथांखौ तिहाड़ जेल कास्टडियाव लाखिनाय जादोंमोन। मरिगाव जिल्लानि पबितरा वाइल्ड लाइफ सेंसुवारियाव सासे सिखाव सिखारि एबा पसारखौ हमनाय जायो। बे सिखारिनि मुङा आब्दुल खालेक। बिखौ गरुमारा गामियाव हमनाय जायो। बिनिफ्राय गंसे राइफल, पिस्तल आरो गुलिफोरखौ मोननाय जायो। सिकिउरिटि फर्सनि सार्च अपारेसनाव इउएनएलएफ-के नि सानै केडारआ मणिपुराव हमजायो। बिसोरनि मुङा फारियै जितागीत सिं आरो निक्ताम अयनाम। पुलिसनि बायदियै बिसोरनिफ्राय 1,17,000 रां, 40 गुलि राउन्ड, मोननै वाकि-टकि आरो 20 ग्राम हेर'इन मोननाय जादों। लोगोसेनो सनानि चेनबो मोननाय जादों। हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव सिलचरनि माखासे स्टुडेन्टसफ्रा इंलिस साबजेक्टआव मार्कस मोनाखै, जेराव मार्कशीटआव एबसेन्ट होनना लिरनायसो फैदों। माखासे स्कुल जेरै Ramanuj Gupta Senior Higher Secondary School, GC College, Holy Cross Higher Secondary School, Gurucharan College, Cachar College, बे स्कुलफोरनि स्टुडेन्टसफ्रा बिदि प्रब्लेमजों मोगा मोगि जानांदों। बिथां रनज पेगु, आसामनि एडुकेसन मिनिस्टारनि बादिब्ला प्रब्लेमखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिला नायबिजिरगासिनो आरो थाबैनो फोसाबनाय जागोन होननानै बिथाङा टुइटार एबा एक्सआव फोरमायदों। गाइस, thank you नोंथांमोना आंनि बे निउस भिडिअखौ नायनायनि थाखाय। I hope you guys will subscribe, like and comment in the video. Thank you, guys.